फरायसाफोरा जिहेतु मिशन कुवालिटि इडुकेसनखौ जिहेतु नोजोर होनानै जोंनि जि हाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जि थामथि जि रोंगौथि सायख' आनजाद बेयाव थाखो 3 आरो थाखो 4 आरो थाखो 5 बे मोनथाम थाखोखौ लानानै जिहेतु हाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मोन 11 जि मिरु आनजाद मिरु जिहेतु लानाय जादों दिनै आरो बेयाव गासै 341 फरायसाफोरा बाहागो लादों आरो जों हास्थायदों हाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सोलोंथाइ बिथिंखौ बांसिन नोजोर होनानै खामानि मावबोनाय हिसाबै आरो दिनैनि जि टेलेन्ट सार्च बेखौ जोङो दिनै दखरा आफाद हिसाबै बटाबारि LP स्कुल बेयाव गिबि खेब जागायदों। मोनसे सेन्टाराव साबेसे इनभिजिलेटर बेयाव जिहेतु मोनसे आनजाद मिरुआव सानैखे जिहेतु इनभिजिलेटर होनाय जादों नायगिरि हिसाबै जाय बिथांमोनानो दिनैनि जे आनजादाव जनानै बिथांमोनानो जाय हाइस्ट मार्क मोनगोन बिथांमोनखौ जोङो जोंनि जि जानो गोनां जथुमा बेयाव बिथांमोनखौ बरायनाय जागोन। जाय बिथांमोना बरायजागोन बिथांमोननो जोङो दखरा आफाद हिसाबै बिथांमोननो जोङो बान्था हिसाबै फोसावनाय जागोन बिथांमोन। खुलुमबाय। दावहारु अट' एजेन्सियाव नोंथांमोनखौ बरायबाय। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय फैगौ अक्ट'बरनि 2 खालारनिफ्राय 7 खालारसिम फुजा धामाका अफार्स लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनाय जागोन। नोंथांमोना दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां फुजा धामाका अफार्स आरो लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा गोबां मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि एसियर गिफ्ट आरो गासैबो मडेलनि बाइकखौ एक्सचेन्जनिबो खाबुआ थागोन। $500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हानायनि खाबु दं। गोनांथार मिथिहोबावनाय बायगिरि बिथांमोना स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हानायनिबो अफार्स थागोन। लोगोसे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा मोजां खाबुबो होबावदों। बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपन हरनाय जागोन आरो लटारि कुपनाव जाखाङोब्ला फार्स्ट प्राइज स्मार्ट टिभि, सेकेन्ड प्राइज वाशिं मेसिन आरो थार्ड प्राइज रिफ्रिजारेटर बेफोर मोनथाम प्राइजफोरखौ जोबथा साननि थाखाय लन मेलायाव हरनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां बैफोर खाबुखौ लादो। आबुङै मिथिबावनो थाखाय 8822018193 600003 99187 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।